आं रावबो बिमा माहारिखौ खिथु फैलानो सिनाखैमोन मिथिबाय बै हिनजावफ्रासो लंथं खालामबायना आंखौ आंहासो बदनाम आंहासो लंथं मोसानांगौ नै मासि अभ्य हिनजाव बिसोरो गोदोनि जुगावलाय जं गारनानै मैहुर खालामनाय हाग्रा बिलाइ गाननानै संसार जानाय मोसादों एबार रायजोफोर बयबो मोसादों सोरनाबा सिन्देला बारा जादों बारि हर बाव इसिबां सिन्देल जमा जायो बेखौ मोनसेबो गालांला जों मोनसे 18 बोसोर रानिं गानखांबाय आं 18 years लावरा रावखौ गियां लावरा ना सिरि लासै लासै उनावहाय लासै उनाव